Hello everyone. आंनि गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय थाबाय। दा जोंना क्लास गबाय ओमफ्राय बेनि उनाव जोङो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों लोगोफोरजों ज'। लोगोफोरखौ नायनो हासिगोन। आंनि लोगोफोरा नै बासजों थांनो नागिरदों गासिबो ज' बिशालाव। मा लायनो नागिरदों? आं अमा बेदर लायनो नागिरदों। बिशालाव अमा बेदर। मा लायनो नागिरदों फ्रेन्डसा? आं बथल दै बथल। बानलु। बिशालाव। नोंलाय? टमेट'। मा लायनो? खांख्राइ लायनो। भेजिटेबल। मानसिफोरा जि बुरजा जाबाय बास नेगासिनो बयबो। बासआ टाउननिफ्रायसो फैयो नालाय ओंखायनो बुरजा जाबाय नेनाया। मानसिफ्रा फैनायनिफ्राय फैगासिनो बांगासिनो बासआनो जायगा थोलाय लायखाया। एकदम खोनाखानाय गाव नोंखौ नायनानै होखानाय फेस टु फेस बासआ फैगासिनो। मानसिया नायदो जा बुरजाखा बिथिंनो। बैयावबो लाखिबाय ना? गैला जोङो मोननाय नंला। फैदो! फैदो! फैथारना फैदो! आनदायबावनो। बै ड्राइभारसो हनै बियो। गैला जायगाखौनो मोननाय नंला। गसंनोबो मोननाय नंला दां। जेवारि! बेजाराफोर बेयावनो थादो बेयावनो। बेयावनो थादो। दंबावो हनै। रनितामोना माहाय गाखोखो? गिबायदां बासखौनो। होमबा थुलुंगाया हारसिं जाबाय। नङा दा फैफिननायावहाय। थांगोन ओमफ्राय टाउनावनो। खारबाय बासआ। आयो सान्दुङा बासआ खाथियाव लाखिखाबाय नालाय बेखायनो जोंबो ओंखारखाबाय। ससे थाबायनांबाय थेवबो हाब्रु गोजा बोरै जाखो लामायालाय? स्टार सियार थुलुंगा सियार फार्स्ट टाइम इउनिभार्सिटि बास गाखोनानै माबायदि मोनदों? फार्स्ट टाइम इउनिभार्सिटि माबा बास गाखोनानै माबायदि मोनदों? मोजां नांदों बिराद माने भिर जादों। गंबासो नांबावगौ बासखौ। सान्दुं गोसा। फैदो फैदो। हा? आं खनसे जाफैखांबाय बेवहाय सासे लोगोजोंहाय। बिशाल मोनबाय। नायदो आं फैबा एस्केलेटरा जायाब्रा मानोथाय? गाखोलाबायनो नागिरबाय। एस्केलेटराव गाखोनो उल्था। बिशाल सफैबाय। प्रनिना मोना थाबबाय नामा बेसराफोर बास गाखोनो हायिनि। मानसिया 9:00 बिदिर नालाय बेग दोनदों। नोंथ' एसि जानोसो फैदों नामा? एसि जानोसो फैदों नैबे मानसिया। माखासे लोगोफोरा बास गाखोनो हायिनि अट'जोंसो फैगासिनो। आं नायनो नागिरदों आंनि हिनजावनि थाखाय। इउनिभार्सिटिनि माखासे लोगोफोरखौ लोगो मोनफैबाय।
आरोबाव लोगो मोनफैबावबाय लोगोफोरखौहाय आंना नैबे गस्लायाबो अमायनायलै बेनि गाननानै फैबावबाय आंनाबो दाख्लैनिया garang naik nih pingal miras nih gosla pernah naik dengan logofoरा plain simple simple gosla nanggo ini मा मोन ना em Boikoubw लोगो मोनो आरो बेखौबो लोगो मोनलायबाय इउनिभारसिटिनि फुरा जोंनि क्लासआनो दंजोबो मामोन दं रेशमा मोनबो फैदों औ बेयाव गाहायाव दं सुदेमान ओमफ्राय गासिबो लोगोमोनखौ देखायना लाबोबाय प्रणिता मोनबो फैगौ हा प्रणिता मोनबो फैगौ मोजां ना फुरा गासिबो स्कलारशिपफोर मोनदों नामा मोनबाय इउनिभारसिटि बास गाखोनो हायिया ना अट'जों फैबाय अट'जों फैनानै बथला फैदों बथला नायफिनसै इथिं केन्टिनानो नैबेनिफ्रायनो लांफैदों जागा औ सेम टु सेम ना जागा ओइ बे मोजां ना जेवारि नायलाय रुमावसो दोनखागोन नालाय बेखौनो लांसां ओमफ्राय खिन्थु बिदिनि ब्लेकबाबो मोजां नुगौमोन माइदा ओमफ्राय गाज्रि जायोलै बोरैबा जायोना ब्लेकखौ नायनोसै नामा गैया खोमालै ब्लेक ओइ दा हनै ए बेखौनो लादो गोजोनाबो बिदिखौ फसायदोंमोन ना नै बेखौनो लानोसै मा लादों नों मा लादों मोननैखा बान्डोल फैसा जायो आयौ बेसेबां 125 ए बिदि दंखायो आंनाव सेम 99 मोनरा बे सिगाङाव मायो दा बारायबाय वान बेसेबां 125 बोरो आंनि नाय बोरो अ आंनि नामोनखौ लोगोखौनो मोनासै मिथिला आङो मा लादों आंहा मिडियावनो लानो नागिरदों आयौ मोजां जाखागोन थेफाफानो बेफोरो मोजां ओइ गोजौआव थांनोथ' थाव गोथां लायनो थाव गोथां लांनो फैदों गोजौआव आं बेयाव फैबा माखौ जानो लुबैयो मिथिगौ बैयाव नाय पिस्ता इलाय दामानो बायनोनो हाया इसिबां दाम नाय दामखौ नाय 725 माथो सानदों नोगोद दाम जानो लुबैबाबो मोना ओंखायनो 599 खनसे बायबाथाय लस थांजोबनाय मोनखायो फैसाखौनो रिजिनेलखा दामा हनै जोंना माने मोजांरा संनो मानो होनबा जोंना कारेन्ट बिल होनाङा ना औ गोसोबायदि संबाय था थाबबो जागोन आरामसे ओमफ्राय लाइना एसे थालाबायनाय आरोना बेसेयाव मोनसे खोथा गेसफोर लानांगौ जायो थाव लायना थाव मैयाहाय लांफै होदोंमोन आङो रुमनि गथ'फोरखौ दाना रिफाइनखौसो लांनानै हैदों आंनो थाव गोथांसो नांगौ ना लाय अफार जादों नै 125 दंफैयो साला नायलाय सोर जनाखि बेखौनो लानोसै नोंसोरखौ आन्दायनानै मा दखाननिफ्रायनो जि नागिरबाय नै मा लादों नै हाय गस्ला लाबाय जादों बबेयाव सेरोमोन मेंजोब्बाय फांखा जादों फांखा गोजाव लेखानो गोलोमनायखाय फांखा जादों साबोन लानो नागिरदों बेसेबां मोनलाय 10,000 आंनिखौ दोन 10,000 थांसै 470 गाव खालामबाय ओइ जेवारि फैद' गाव खालामनो बायखांजोब्बाय एबार बिल पे खालामनो थांसै फैदो थांसै
बोरै जोंना बिचारा जनगाबो बयनिबो थफ्ला लाग्रा गोसोनो माबा नांदो बोरो ओमफ्राय थांसैमोन नोंसोरखौ आन्दायनानै मा बुस्थु दिनांनि थाखाय लाखाबाय बे एक्ट्रेस मालायसो एकदम किउट जि साइज औ माबा सियाबो मोजां ना नै दिनांनि थाखाय लाखादो किउट ना वाइट जों बेहायनो फैद' क्या टी-शर्ट चाहिए टी-शर्ट तो मिल ही नहीं रहा है मुझे उधर एक देखिए ना बिल पेमेन्ट खालामसै हा अबेथिं थांनाय अबेजों मानसि खमसिन नायदो बै लास्टाव Mama laka. Mana izinnya ini namanya खालामगासिनो बिलपे खालामगासिनो खालामखांबाय हिउ उना लालायलायखाबाय नामा हाय क्या लिया थोड़ा पूरा एजुकेशन डिपार्टमेंट आया ना माया इयो औ मोजांसो एथ' बुरजा मा लाखो औ बैथिं थांदो जोंहाथ' खालामखांजोबखाबाय माखासे लोगोफोरा खालामजोबबाय माखासे लोगोफोरनि दंबावो दायो बिल पेमेन्ट खालामनांगौआ मानि फैसा रानदों हा मालायसो हस्टेलनि लोगोफोरा थांग्रोबाय हनै खनायाव सानग्लास नायगासिनो ने ना ini na itu namanya Scorpio anti बयबो बायखांजोबबाय थांनो नागिरबाय गासैबो फैद' बेगा हरदो बुब्लि बयबो बायखांजोबबाय दायो गावबागाव न'आव थांफिनसिगोन बाय होनदो बाय थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दायो आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'सिगोन गावबागाव बयबो जोङो गावबागाव न'आव थांफिनसिगोन बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन Oh, biar partner nggak sih?